नंगौ सार बे समाव जिहेतु नैबे गोदान दिल्लीयाव मोनसे गिदिरथार जारिमिनारि मोनसे हाबाफारि जे दुलाराय बर' फरायसा आफादजों हारिमु आफाद बे समाव हाबाफारिखौ लानाय जादों। नैबे समाव जिहेतु मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गुबैयै बर' हारिनि थाखाय माबायदि मोजां मेसेज फैथावदों? गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां डक्टर शरद नार्जारिजों लोगोसे बिथांनि गासैबो दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे जोबोद आं साबायखरखौ जासिदों जे भारत हादरनि राजधानी बे दिल्लीनि बिखायाव थानाय नैबे इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव साननैनि हाबाफारि लानानै जे बड'लेण्ड महोत्सब बे हाबाफारिखौ लादों। बियो थारैनो जोबोद मोनसे ओंथि निसय बियो गावनो लानानै फैदों। जोबोद मोनसे गोनांथार हाबाफारि बियो जायजों जोंनि बर'फ्रा थांनाय फ्राय सेन्सुरि मारिनोसै जोंनि सोमावसारनाया हारि जौगानायनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय सोमावसारनाया दा दिनै जोङो बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव दिनैहाय गोजोन सान्थिया फैबाय। थांनाय बे 50-60 बोसोरा बर'फोरखौ गुबुन मोनसे रुपाव नुदोंमोन। दिनै सारा बुहुमा बर'फोरखौ माने मोनसे थिउरिया हारि हिसाबै मोनथिदोंमोन बा बेबायदिनो बिथांमोननि इनफरमेसना बिथांमोनहा दंमोन। खिन्थु दिनै बे बड'लेण्ड महोत्सबा जोंनि गुबै जे रुप गुबै जे ओंथि गोनां जिखिनि महर बेखौ निस्सय मोनथिनो मोनगोन नुनो मोनगोन। जे बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों जोंनि जौगासार जे हारिमु जोंनि जे दोरों बेखौ दिनै फोरमायनो नाजानाय जादों। जोंनि सोलोंथाइ बेसे जौगासारनाय बेखौ दिनै बेयाव दिन्थिनो नाजानाय जादों। जायजों हारिया मोनसे गोजोर मोनसे हारि जागोन। जों इन्टेलेक्सुयेल आरो कालचारेल जों बेसेबां डेभेलप जानानै दङ। जों बयबो मिथिगौ जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर'खौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। जायनि थाखायनो थां आरो थांनानै थानो हो मोन्थोरनि गेजेरजों जोंखौ आवगायलांनो फोरोंलांदों। दिनै जोङो बिथांनि फोरोंलांनाय बिथांनि होलांनाय आगानजोंनो उन संनानै दिनै बर'फ्रा दिनै मोनथाम सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति खालामफैबाय। जायजों जोंनि रावा 8 सिडिउलाव हाबबाय। जायजों जोंनि रावा दिनै आसामनि लोगो सरकारि राव जाबाय बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों। दा बेयाव आरोबाव जोंहा इन्टेलेक्सुवेलि जिनिसफोरखौ दिनै जों दावहा मोनसे खालामनांगोन। आरोबाव नैबे बड'लेण्ड महोत्सबा बेबायदिनो मोनसे ओंथि गोनां बे जोंनि आन्दलन जोंनि मोनसे संग्राम बियो आरो बे संग्रामनि गेजेरजों हारिमुवारि मोनसे सोलायनाय निस्सय लाबोगोन आरो मोनथिलायनाय मोनसे खाबु होगोन। आरो बे हाबाफारिया दिनैहाय दिल्ली दरबाराव जाबाय। बिनि अनगायैबो भारतनि गुबुन मुंख'जाथाव माखासे थावनिफ्राव बेखौ जुदि जों लांबावनो हायोब्ला जों जे सोदोमस्रि गोनां हारिफोर जुदि बुहुमाव बहाबा दङब्ला जोंनि गाननाय जोमनाय आसार आखुआ जे जौगासारनाय मोनसे बेखौ बुहुमा दिनै मोनथिनांगौ। आरो बेखौ मोनथिनांगौ जायोबा जों बे कालचारेल एक्सचेन्जआ निस्सय गोनांथार। बेयाव गावनो गाव बे महोत्सबा मोनसे ओंथि गोनांखा। बेहा गावहानो मोनसे खारथाय दंखायो। बेयाव आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां फैनाय लोगो लोगोनो बे आरोबाव मोनसे जुदा मोनसे महर लागोन। बुहुमा जोंनि नैबे हाबाफारिनि सायाव मोनसे फकास खालामगोन आरो बेखौनो जों लुबैदों। दा दिनै बिथाङा फैनानै निस्सय बेयाव सने पे सहागा होननाय बायदि माने हिन्दीयाव जायखौ बिथाङा खालामफैगोन आरो बेजों जोङो आगानसे बड'फा हास्थायनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि दा बेयाव जोङो आवगायलांनो हागोन। बेनिखायनो जायफोर डेलिगेट्सफ्रा फैबाय आसामनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय गुबुन हारि माहारिनि कालचारेल ट्रुप्सआ फैबाय जोंनि खौरांगिरिफोर फैबाय बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे साबायखर जासिदों। जेन' जोंनि मिडियाया बेखौ फोसावनाय फुवारनाय फेहेरनाय बे प्रग्रामनि सोमोन्दै बेखौ निस्सय मदद खालामगोन आरो खालामबोबाय थादों खालामलांबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौबो आङो आंनि दिनैनि नैबे समाव आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होदों। जेन' बयनिबो मदद बयनिबो हेफाजाबजों बे महोत्सबा ओंथि गोनाङै जोङो खालामनो हायो। निस्सय बेहा मोनसे खारथाय दं, बेहा मोनसे गति दं आरो बे गतिया निस्सय बुहुमाव थानाय जौगासार हारि माहारिफोर बा जोंनि गोग्लैसोनाय हारि माहारिफ्राबो मोनसे सोरां लामा निस्सय नुहुरगोन। जायजों बयहाबो मोनसे गोसोआव बोलो फैखांगोन आरो बे उद्देশ্যआवनो बड'फायाबो बेखौनो हास्थायखादोंमोन आरो बेखौ आंबो दिनैहाय मिजिं खालामदों। बे महोत्सबनि गाहाम जोबनायखौ बे ओंथि गोनां मोनसे
जोबनायखौ आं लुबैनानै बुंनायखौ फोजोबबाय। आरो बेवहाय बुङो सम सम जे नैबे गोदान दिल्लीयाव लायालासिनो जुदि बेखौ आसामाव बा बिटिआरआव लायोब्ला साबसिन मोनो होननानै खायसे सुबुंफोरा बुंलाबाय। जोङो गोबां मेलाफोर खालामबाय बड'लेण्डआव बा आसामाव। आन्दलना आसामावल' जानांगौ बिदि नङा, दिल्लीयावल' जानांगौ बिदि नङा। जोङो मोनसे समाव थांनाय 50-60 बोसोरा सोमावसारनायनि हाबाफारि लाफैबाय। जोंनि महरखौ सोमावसारग्रा रायजो बिग्रा बे महरावल' नुबोदों। दिनै बड'लेण्ड महोत्सबआ जोंहा जे जौगासार हारिमु दङ, जों जे भारत हादोरखौ जोंबो मोजां मोनो, गुबुना जेरैहाय गाव हारिखौ थांनानै थानो लुबैयो, गावनि हारिमुखौ लानानै, दोरोंखौ लानानै, राव हारिमुफोरखौ लानानै जोंबो जे लुबैयो। आरो जोंहा जे दिनैनि थारिखआव बेसेबां जौगाखो, जोङो दिनैहाय BA CBTC BTR मोनफैनानै हारिया बेसेबां सोदोमस्रि गोनां जाखो, सोलोंथाइ बिथिङाव बेसेबां दावगाखो, बे बाथ्राफोरखौ दिनैहाय आसाम रायजोआवल' नङा, जोङो भारतनि गुबुन गुबुन थावनियावबो निस्सय लानांगोन। नंगौ, दिनै आसामावबो लानांगोन, आसामावथ' जों खालामखायोआनोसै। खिन्थु दिनै एक्सप'जार नांगौ जायोब्ला जोङो इण्डियाल' नङा, बायजोआवबो मालाबा लांनांनो हागौ बा लांनाया दरखार दङ। बेनिखायनो जोङो गुसेब नोजोरजों नङा, एसे गुवार नोजोरजों नायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों निस्सय। जेराव नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन, बाहागो लागोन। आरो नरेन्द्र मदि जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैनाय लोगो लोगोनो नैबे हाबाफारिनि मोनसे जि खारथाय, बिनि जे इम्परटेन्स, बे आरोबाव गुबुन मोनसे महर लागोन। दा जोंनि थांखिया बेसो जे जोङो मोनसेयावनो, मोनसे हाबाफारिजोंनो गुबुन मोनसे बा माखासे बिथिंखौ जोङो खेबसेयैनो बेयाव सरजाबनानै बिनि मोनसे गेवसारनाय, बिनि मोनसे गेवलांसारनायखौ जों मोननो हायो नामा, बे थांखियावसो बेयाव निस्सय लानाय जादों। नंगौ, बिथाङानो जादोंमोन क'क्राझार लक सभानि बिथां MP बिथां जयन्त बसुमतारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो लाबाय। आरो बिथाङा फोरमायथिदों जे गोदान दिल्लीयाव जे खुंफुंनायनि गुबै थांखि मा, बे थांखिखौ बिथाङा फोरमायथिदों जे बे जायगायाव जे खुंफुंनायनि गुबै ओंथियानो जे बर' हारिनि माखासे जे कालचार